दिनैहाय जोंनि बंसि गामि प्राइमारि सिङाव थानाय गसकाटा गामिनि बिथांमोना गोदो बिपिएफनि गोख्रों मावथि वार्कारमोन इउर'पआव थानानै बिथांमोना खामानि मावोमोन दिनैहाय बिथांमोना आंखौ गोसोखांनानै एबा आंबो बिसोरखौ गोसोखांनानै खावलायनाय बादि बिथांमोना दिनै नुजाफैबाय आरो बिथांमोना दिनैहाय आंजों जयनिं लाफैबाय दा आसा खालामदों निस्सय बिथांमोना खोथा होनाय बादि बिथांमोना आरो फिन आं सोंदोंमोन नोंथांमोना आरो जयनिं जाखांनायनि उनाव फिन गिदिंनानै थांफिनगोन नामा फुराना पार्टियाव बिथांमोना खोथा होदों जों थाङा जों मालाय बादि नङा जों गोसो जानानै फैखाथारबाय सारखौनो मदद होनो होननानै फैखाथारबाय जोङो आरोबाव खुनु गिदिंनानै थांफिननायनि प्रश्न गैया सार जोंखौ बिसास खालाम होननानै बिथांमोना आंनो खोथा होदों दा बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि न'खरनि साफा फेमिलि मेम्बार्स जाबाय बिजेपिनि दा आसा खालामदों फैगौ जागोन गोनां बिसायख'थियाव बिथांमोना निस्सय आंनि जानानै गोख्रों खामानि मावगोन आरो मावनानै होगोन बेखौ आंहा आसा दं आरो बिथांमोना सिगाङावबो गोगोम सान हर नांनानै आंखौ देरहासार खालामखानाय वार्कारफोर दा बिथांमोना दिनैहाय फिन जुदि फैफिनबाय जेब्ला आंहा बनरगाव समस्ति हिसाबै बारा साननांगौनि प्रयजन गैया आंनि दिनैनि बे नुहुरनायाव बनरगाव हिसाबै आंहा बारा सोरखौबा पार्टिखौ गिनांगौनि प्रयजन गैया आरोखि दा गुबुन पार्टिखौ जेरखम सानसेनि उनाव सानसे फैगासिनो दं आं गोबां जयनिं लागासिनो दं आं लाबाय थाबावगोन आं बिदिनो गिदिर लायाखैब्लाबो फिसा फिसा लाबाय थादों बिथांमोनहा बुंदों नङा आंनाव फैदों रायज्लायफैदों गावसोरनो आंखौ मोजां मोननानै आंनि मोखांखौ नुनानै सार नोंजोंनो जों जाखाखानोसै दिनैनो होननानै बिथांमोना दिनैबो बिथांमोना आंजों आखाइ हमबाय माला गानबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बनरगावनि सासे एमसिएलए जानानै आङो बजबनानै लाबाय मेम्बार हिसाबै दिनै बिथांमोना दिनैनिफ्राय आंनि जानानै खामानि मावसिगोन आरोखि बेनो क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन